खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ सासे बर'नि फिसा मोसागिरिया मोनसे सनमानगोनां बान्था देरहादों। हिन्दुस्तान आर्ट एन्ड मिउजिक ससाइटि आरो नित्य थामकला समितिनि बानजायनायाव स्वामी विवेकानन्द कालचारेल सेन्टार हाई कमिसन अफ इन्डिया कलम्ब' श्रीलंकायाव भारत सांस्कृतिक यात्रा ए फेस्टिभेल अफ इन्डियान क्लासिकेल मिउजिक एन्ड डान्सआव बाहागो लानानै पद्मप्रिय सर्वश्रेष्ठ सन्मान बान्था देरहानो हादों। बर'नि फिसा भारतनाट्यम मोसागिरि सायाश्री बसुमतारिया। सायाश्री बसुमतारिनि बे बान्थाखौ देरहानो हानाया बर' हारिजों लोगोसे ओनसोलनाङै गोग्गानाय मोनसे खौरां। क'क्राझाराव UPPL बिसायख'थि सामलाय आफाद इलेक्सन स्टियारिं कमिटि बेखेवदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो UPPLनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा। मख'नो गोनांदि UPPL दोलोआ बरपेटा लकसभा बियाबाव बिजाथि फोसावबाय। दिनै बरपेटा लकसभा बियाबाव UPPLनि बिजाथि महरै समस उद्दिनखौ फोसावदों UPPL दोलोआ। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि बुङोदि लकसभा बिसायख'थियाव जेबो कन्डिसन गैयालासे UDFआ UPPL दोलोखौ मदद होगोन। क'क्राझार, दरं, उदालगुरि, सनितपुर, बरपेटा आरो गुवाहाटी गासै मोनबा समस्तियाव बिजाथि होगोन UPPLआ आरो मोनबानि गेजेराव मोनब्रैयाव देरहागोना रोखा होनना। मैया फुंनि समाव ताइवानाव गिख्रंथाव बांग्रि मावनायजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया गासै 6 सिम जाबाय। मैया फुङाव ताइवाननि राजथावनि ताइपेइयाव 7.2 मेगनिट्युड बांग्रि मावनायजों गोबां न' बां, गिदिर गिदिर बिल्डिंफोरा सिलिंखार जानायजों लोगोसे दासिम गासै 6 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गासै 1,000निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जखम जानायनि खौरां मोननाय जादों। बे बारनि लकसभानि MP बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनायनि सिमाङैनो थासिगोन नामा MP नबकुमार सरनियानि? बावैसो सान सिगां MP नबकुमार सरनियानि बिसायख'थि गेलेनायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया रेहाय होनायनि उनाव दिनै फिन गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावहोबाय नबकुमार सरनियाया MP बिसायख'थि गेलेनो हानाय नंला होनना। आथिखालनि राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय राभा फरायसा आफाद सुंद'यै आरसुनि बारग' आफादगिरि रमेन सिं राभाया। आरसुनि बारग' आफादगिरि रमेन सिं राभाया टंकेश्वर राभाखौ राभा हारिसानि सुबुं नङा होननानै राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभानि हेंथायै गोथौ अजद होनानै सोंखारिनायनि मोनसे अडिअ' क्लिपआ दासान्दि गोबां भाइराल जादों। बे भाइराल जानाय अडिअ' क्लिपनि हेंथायै उदालगुरियाव राभा हारिनि माखासे आफादफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।